सनाफोरा आंनि मोनसे गोदान ब्लग साउन्ड फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजियाव जि फगवाननाय महर लान्सनाफोर दामगै इनफाय ब्लगखौ फुरा जोबस्राय होलांबाय जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय ओरै खुसि खालामगोन अननानै प्लिज सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरो ना देलायखांनानै नोंथांमोनखौ बरायबाय आङो ओमफ्राय गुस्थिया ओरैबायदि फोन्दोंसो हय सायाव एसे गावनायानो खाराखै आरोना बे सानि टिम मोनसेखौ बोखास्रांजोब्बाय आङो ओमफ्राय फाथ्ला जाबायना बोरैबा ज्रो ज्रो मोनगासिनो दङ आंबो खानस्रि बायदि नालाय गुस्थियाबो ओंखायनो एसे गोजाखौ लागायलायबाय बिन्थेनो गावनाया गावगाला खोमा आंना माला गावबाय गाव दंसै आरोना फार्स्टनाफोर बिनि सिगाङावनो एसे आङो लानानै दोनदों दुगैया लोबा इन्ट्र'खौ मारिया मुवा आरोना बेखौबो एसे मिक्स खालामना होनोसै नालाय हेरै बिदिब्ला आं दिन ब्लग साउन्ड मा मा शेयार खालामलांनो हायो बोथोरा खाला फासावथार एकदमबारे थारमाने जात्रा गाना जोब्बाय होननाय बायदि ओरैबो जोंना भेलिडिटि खोथोम होननाय बायदि नै एसे स्र' खामलांफिनसैलाय आरोना आङो एसे फैजेननायाव जेरै दंमोन बेबायदि माने आइनि मुस्रा खेवबाय ओमफ्राय जोंनि लगाय देरनाय 80,000नि फालेंखौबो बुख'नानै दोनहैफिनबाय जों खामसालियाव बिमा फिसाला ओमफ्राय आइनि मुसु गुसेबखौबो लागायफैफिनबाय माने सेटिं खालामनानै गालांफिनसै आरोना ओमफ्राय मा जाखो बग्राबो सुनोसै बग्राखौल' स्राय बफिननानै होलायबाय आरोना आङो बेफोरथ' लामस्राङाबा दोनजानाय नंला नङा दा दखान दा थांफिनबायना दा लाबोगोन ना दा लाबोसिगोन हाबाब लाबोगोननो गावनो लाबोगोन होनलांखाबाय आं न' सिबनोसैनो लाजाला ओमफ्राय एसेयावनो माने ओरैबायदि घटना आरोना जाला होननाय जादोंमोन ओमफ्राय मालाय आराम संनानै जानानै थांदों होनलायलांबायसो आंखौसो आरोना नै ओमफ्राय लानानै फैबावबाय आयौ नुवासै आंना र' ब्राइटनेसा खम जानानै दङ नै मदलाला होननानै फैबावबाय जाग्रा नालाय माथो खालामबावनो आरो एसे आलासिबो जास्रोबाय नालाय नंनायनि नङिनिबाबो दानिसो माइब्रा जानानै नै फोसाबख'नो हाथ'वाखै आङो स्र' खालामसै माने बिमाया अमा आदार हैबाय खनसेनो गलियाव हाबसिगोन ओमफ्राय मैयासो रद' मा जादोंमोनलाय जोङो गैगोना गैला माला जाजोब्बायसो नामा मानसिफ्रा आयौ मोनायाव आरोना मोनायाव नैबे ना फाङास जायखिजाया फिसालानि नामै एवथ'नानै दोन्दोंमोन आं थुख्रासे दै लोंनो र' हरगासिनो आङो नै आरोना ना फाङासजों टमेट'जों मदलाला संनानै जादों मैया मोनायावबो बुदांदां थुख्राथाम जाखादां बेबायदि आरो लाबोबाय गैला आं हरसै हर दै हरनां हर गुसुखौ दालों र' माने बोथोराबो दसेनो ज्रां जानोसैलाय दसेनो माबा सोमखे जानोसैलाय गिगासिनो दङ आङो माने बिदाय लानांगौ जाहैबाय जोंहा दिनै ओमफ्राय ओरै आं सुइटारबो लाबाखै आंना बिसो आरोना गिनाया गोजांनाय बेमार दं नालाय थेवब्लाबो गुसुखौनो लोंमारबाय आरो गुदुं जगायना होबाय बेखौ लोङासै मालाय हनै हानलायनानै गुदुंखौसो गग' ओइ ओमफ्राय बिथांमोना बेहाय टाइल्सबो लाबोनानै दङ दाबो आइजों आंजों नायाखैनो आरोना जोङो जेरै लाबोनायखौ बिदिनो गालांदों दाबो बोनानै नायाखैनो जोङो फै थांनाङा हासुनो नामा ओंखारबाय थानाङा हाब्रुआव फै बोरैबा गोलैगोन फैदो फै ओमफ्राय नै खंख्रा मुदुफोरखौ गावस्रा बिमा फिसाला सानैजों जाजोबनो हायाना आलासि थानायावनो एसे बेखौनो संग्लिखानोसै होननानै एकदम जासिन आरोना मैथ्रु हानो आखायाव लादों आइया ओमफ्राय नै फिसाजों जादा जाबायानो थिगानो दं बेदरा रुनायावबो थुख्राबो मैला गैयाब्रा स्रां बारा मेजेमबो नङा एसे टाइट जागोन बे फुरा गुन्दै जानानै देरनाय समाव अबेबा गामि खाथिनिसो होनखादां एवगासिनो दं आं जेबो होआ नङा संख्रिल' होनानै सानै सुबुङा ओमफ्राय टमेट' खादों आरोना बिमाजों नानिजों टमेट' फिसा होनोसै जाहैबाय दायाथ' ओरै मैथ्रु आलु हागासिनो दङ आदारा हेभि थलथब गथा हरबायबो आं दान्दिसे उनाव मेजेम गलाजोब्बाय आंलाय बारा गनाय नङासो सानदोंमोन अमा जानानैसो मेजेम गवा जायो हाय दैजों गेलेदों मा नोङो सना दैजों गेलेदों आयौ लोंदो दे सोफाबानोबा दाननांगौ फट'स पाटास गेब्रुजोबगोन ओमफ्राय समायाबो इसिबां मानि गैया होननाय बायदि आङो नै जेने थेने संनानैहाय मैथ्रु आलुखौ आंनो थाव सेरबाय ओमफ्राय दै होनानै आधाखौ आइ नायबाय दुगैस्रां लोबस्रां ओमफ्राय नै सुनाखौ खुरनानै लाबायबो आरोना फिसाजों दाना गाइखेरजों जानो होनबाय हनै सामसनि सोमज्रांनानै गैला ओमफ्राय फिसालाया मालाय नै मैथ्रु आलु नांलायला बेदरनि रोसिजों आरोना दसनाफोरनि जानानै लाग्रोसै ओमफ्राय साइडआव आबै उरिबो फैनानै दंफैयो
थाइबें लाबोदों ओमफ्राय हनै थाइबेंआबो फंबाय जालांखोन्दा एकदम खावसेखौल' लाबाय आरोना आङो ओमफ्राय आरो माथो खोथाबाव एबारना गबागब लागावनोसैलाय दुमब्रांनो ओमफ्राय जाखां लोंखां एसे रायलायखां आरिखां दान्दिसे उनाव आइया नै मैथ्रुखौ ओरै जाया ओरै जाया बे प्लास्टिकआव जाया बे प्लास्टिकआव जाया जा सोनो आखायाव लाबाय ओमफ्राय बे प्लास्टिक माखायाबो फिसौजोआनो माने गावनि गेलेग्रा बे बिब'निखौ सोनानै खाथाबलाय माथाबलाय मोनसेबो खामानि गैला आरोना दुइथा जानोसै सनाफोर एसे लावनोसै ख्रुब ख्रुबसो मोनबाय आरोना रेस्ट लानायसो टाइम जाबाय नालाय एसे लावनोसै 10 मिनिटसो जाबाय ओमफ्राय या नैबे समावसो माने नोंथांखौ इन्ट्र' मारिदोंमोन आरोना आङो ओमफ्राय लाखानाय भिडिअखौ होबाय ओमफ्राय नै दा आरो माथो होनना बुंबावनो बिबै फिसौ एसे आवगायलांबाय रिक्सा लाखिनो होननानैहाय ओमफ्रायथ' गैखायानो जाहैबाय थांसै आरोना बाखांखांनो बोरैबानो 2:15 ना मा जाखोथाय हरे कृष्ण अबावथो गोदोबाय थानो मोनो गोदोनोलाय एसे मोजां मोनदोंमोन आङो गोदोबाय थानोथ' मोना दाना सिदा सिदि जाहैखासैलाय बिदिनो बावनाय नियम दङ माने दै फ्लाक्सखौ बावबायानोमोन आङो उल्था लाबोफिनबाय जेबो गैयाबा ओंख्रियानो आबैमोननि थाइबें ओमफ्राय आइनि मैथ्रुल'खा गैखाया र' बे फ्लाक्सआ बिराद बावजायो आरोना आंना उल्थां फाल्थांनो दै थै सोखानानै रेडि दोननायानो नै बावजालायो बेलाय माथो 2:20 ओमफ्राय सेन्देला बिदि गाननानै ओंखारजालामोन नाथाय मा खालामनो अखा बोथोरथारमोन नालाय बुख्राख्राबाबो एसे गाननानै ओंखारदां आंनि आखलाबो अयनायनो दे एबार फैखासेयाव कमप्लिट बाहाय संनायखौ मोनजाथोंसै आं बाहाय संनायखौथ' मा बुंनो बाहाय संना मोनजाथोंसै आरोना एबार फैगासेयावहाय ओमफ्राय बैफोरावबो रंगिना संगिना दर्जाफोराव खुलिनानै हाबनो मोनथोंसै होननाय जाबाय आरोना बा ग्रिद एकदमबारे लाबोहर आं बेगाव लानो फैसाखौ बिदि आखायाव लानो हामो भगबान बिमाया दहायनो होलांदों आंना फैसा गैयाथ' होद आबेयाव बबेनि फैसा थानांगौ बेहानि आंनावसो र' बै आदायावनो बिनो मेथाइ जानो होखादों आमाया बेयावनो होदों ज' होखादों आमाया मेथाइ जानो ज' होदों हामा फैसाखौ बाराद्राय खावबाव जायो नोंसोरो नों दैया ला र' होगोन र' सफैनाया सफैबाय जोङो ओमफ्राय बे जोंनि नङा आरोना माने गेरगाबारियाव सफैबाय जोङो ओरै गुदुंजों नेबाय थानोसै जोंहा এটা বঙাইগাঁও যাব এবারে থুবরি বাসে লাগিব আপনাক जों नोंसोर लोगो मोनलायबायनो ओरै थांनो लागा माल समाय जा फिर जायोहाय बेयावबो बाखांखांनो आं आगोलाव मानो एफा गिदिर गिदिर बास बिदि सानबाय थायोमोन आरोना मानो एफा गोजौ बानायनांगौ होननानै आरो आगोल समाव बेसेबां जे माल केरि खालामनानै लायो नायसाय सिङावहाय नै माल माथा जय जगार ओमफ्रायसो बासआ गोजौ जाबाय दा गासिबो माल ओमफ्राय ओरैहाय गवालपारानि गंसे फैबाय एबारना नेक्स्टआव जोंनि फैसिगोन बायदि मोनबाय आं डाइरेक्ट धुब्रि फैसिगोन बायदि मोनबाय आङो नैबे बङाइयाव थांगोन बैयो गवालपारायाव थांगोन एबारना जोंनि फैनांगौ बायदि मोनदोंमोन फैयोना फैया नायनोसै र' फाइनालि उथिबाय जोङो गाखोबाय माने माबानि फार्स्टनि बोरैबा गांग्रांग्राङावसो मोनदों आरोना दा खालि जाबा उनाव थांनांगोन जेने थेने मोनदोंथ' जायगा गैयाबा गाखो आंखाथारदां जायगा होबासो गाखोगोन दानिफ्रायनो होननानै आरोना आयनायाव नुहुरलायो नै आंखौबो आयनायाव नुहुरलायो आंखौबो एकदम ड्राइभारनि खिथुमोनावनो आरोना फाइनालि ओमफ्राय जों सिदा सिदि ओंखारबाय बासनिफ्राय हाथिफुटा होननायाव गेम फिलफिलि गाखोनानैसो आं केमेराखौ अन खालामफिनबाय माने फिसाजोआबो उन्दुबोबाय आंबो एसे टेन्ट'सा जेने थेने मोजाङै मोजां सफैबाय आरोना नै बोथोराबो थिगैनो दङ थ' सफैबाय माने जोङो खुलियाव थाखुलियाव दै लरायबोबायहाय भगबान थौ बा फैदों हब्रा फैखायोसो आथिया खायसे स्र' सुनानै लाबाय ड्रेस पार्टि गानस्लायसै बिसिना बिसिनिसै सोलायस्रांनोसै आलासि फैनानै दंफैयो रसनाफोर दा दागा मागा लाथ'ला आङो बेनिफ्रायहाय मा होनना बुंनो आंनो ओरैबादि मानसि
फ्लाक्स लायफिननो थांनाया सुनाफोर खोलानि खामसालियाव दोनथ'दोंमोन आङो मैगं थफ्लाखौ फ्लाक्स लानानै फैनानै मालाय मैगं थफ्लाखौनो लाबोफायासै ओरैबादि गन्दगल मानसि आङो ओमफ्राय लामायावसो रिक्सायावसो गोसोखांफैबाय आयौ बावबोबाय होननानै अब्लाबो गाज्रि मोनबाय आङो आबैया जि मोजां थाजा थाजा थाइबें होफैदोंमोन ख्रेब ख्रेब जानो हासिगौमोन बिमानि जा गोथाव मैथ्रु दसेनो मोनो ग्लेबनो आरोना गैला दिमागा आंना फाथ्ला जालांबायना ओंखायनो बिदिनो जाबाय आं बावलाबायग्रा आरोना बावनानै फैबाय माबा भिडिअफोरनिबो थान्दा थालाय लाङोना बेयावनो आरोना जेखियानो जाला सोनाफोरा मैगंखौ लाबोनो हायाखिसै थाबोफिनबाय ओमफ्राय आं दा ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना बेयाव जायफोरा आंनि बेकिं ब्लाउसखौ फुरायना जालांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय बिजिनि टु धुबुरिया फैफिनबाय माने थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय